लोगोफोर नोंथांमोना मोनसे बाथ्रा सानदोंना आं हले सानगासिनो दङ जोंनि दा गोदानै माने हायार सेकेन्डारि लेभेलखौ बर' बिजोंजों फोरोंनो नागिरदों नाथाय बेखौ आं बिराद गिलु बालु मोनसे डिसिजन बायदि साननानै लायो नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनाय हायार सेकेन्डारि सेक्सनखौ जे बर' बिजोंजों फोरोंनो नागिरदों हायार सेकेन्डारि सेक्सनखौ बर' बिजोंनि खालामनो नागिरदों बेखौ नोंथाङा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनो दाबाव आंनिबा खिन्थु बियो गिलु बालुसो जादों जोंनि बर' फरायसाफोरखौ हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' बिजोंजों फरायहोनानै बेखौ खैफोदनि गोथौ हाखराव नाख्लायनानै बुथारजोबनो नागिरनाय जादों बेयो मोनसे जोंनि बर' मानसिफ्रा मोजां मोनदों न' डाउट हायार सेकेन्डारि लेभेलाबो बर' बिजोंजों जासिगोन जोंनि गथ'फ्रा बर' बिजोङाव फरायनो मोनसिगोन मेट्रिक पास जानायनि उनावबो नाथाय नोङो साननानै नाय जेराव प्राइमारि सेक्सनाव प्राइमारि लेभेलाव फोरोंगिरि होनो हायाखै हाई स्कुल लेभेलाव नांगौ बायदि फोरोंगिरि होनो हायाखै हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननो हागोनखौ आङो बिराद इम्पसिबल बायदि नुहुरदों होमबा नोङो हायार सेकेन्डारि लेभेलावबो नांगौ रोखोमनि जे फोरोंगिरि थिसननो हायाबा बे मेट्रिक पास खालामखांनाय बर' गथ'फोरा हायार सेकेन्डारि लेभेलावबो बर' बिजों फरायनो होननानै मुं थिसनोबा बे गथ'फोरनि जिबना 50% धंस मानो होनबा नांगौ बायदि मास्टार थिसननाय नङा बेयो सरकारा गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ गुरुत्त होनाय थासारिया गोबां खमायलांबाय आरो जि नुदों लासै गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ बन्द खालामनानै गासैखौबो प्राइभेट खालामजोबनायनि थांखिसो लादों सरकारा प्राइभेटाइजेसन खालामनो नागिरदों सोलोंथाइनि सिस्टेमखौबो दा बेनिखायनो बर' बिजोंजों हायार सेकेन्डारिखौ सोलोंनो नागिरनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां बर' बिजोङाव मोनदों होननानै बर' फरायसाफ्रा एडमिसन लागोन नाथाय नांगौ बायदि फोरोंगिरि मोननाय नङा नांगौ बायदि सोलोंथाइ मोननाय नङा आरो सोलोंथाइ मोननायाव माने क्लासानो जानाय नङा मोजां फोरोंनोनो हानाय नङा फोरोंगिरियानो थानाय नङा जेराव ओमफ्राय गथ'फोरनि जिबना धंस सेस बेनिखायनो आंनि थाखाय बियो खैफोद गोनांसो दाना थांनोसै जोङो गुबुन मोनसे बाथ्राया जोंनि गोबां मानसिफ्रा बुंबाय थायो आरो जों खोनाफ्लेबाय थानाय डायलग गावनो सरकारि स्कुलाव मास्टार मावो गावनि गथ'खौनो सरकारि स्कुलाव एडमिसन होआखै बियो जोङो रायो मालाबा नाथाय बेयाव दाया बै सरकारि स्कुलाव साकरि मावग्रा फोरोंगिरिनिल' नङा बियो बांसिन दाया दङ सरकारि मोनसे अनुस्थानखौ रायजो राजाफ्रा फोथांना लाखिनांगौआ इम्पसिबल जोंनिया गोबाङानो बुङो गामिनि स्कुलफोरखौ रायजोआनो फोथांना लाखिनांगौ रायजोआ फोथांना लाखिनायाव माने बिबान दङ रायजोनिबो स्कुलखौ फोथांना लाखिनायाव मोनसे सरकारि अनुस्थानखौ रायजोफ्रा फोथांना लाखिनाया एसेबां गोरलै नङा बेयो मोनसे सरकारि अनुस्थान बेखौ फोथांना लाखिनांगौआ सरकारनि बांसिन दायित्व दङ प्राइमारि लेभेलनि बाथ्राखौ सावरायनो जों दा एलपि स्कुल आरो एमइ स्कुल प्राइमारि होननानै बुङोबा बे मोननैखौ बुजियो जोङो प्राइमारि लेभेलफ्राव नोङो मास्टारानो गैया नांगौ बायदि मास्टार गैया गोबां एलपि स्कुल एमइ स्कुलफोर दङ जेराव सिंगल टिचार जेराव डाबल टिचारल' जेराव नांगौ बायदि टिचार गैया होमबा बै फरायसालिफ्राव नोङो मिथिखानानै मोजां मास्टार गैया नांगौ बायदि फोरोंगिरि गैया नांगौ बायदि फोरोंथाइ होनाय जाया नांगौ बायदि फोरोंनाय जाया गथ'फोरखौ बेयाव होयोबा गथ'फोरा नांगौ रोखोमनि नलेज मोना आरो बेयाव बेफोरबायदि सिंगल टिचार डाबल टिचार थानाय फरायसालिफोराव हेगार हरोबा मिथिखानाय गावनि गथ'आ मोजाङै सोलोंथाइ मोननाय नङा गावनि गथ'आ माने 50% धंस जागोन होननानै मिथिखानाय बै स्कुलफ्राव गभर्नमेन्ट स्कुलफ्राव नों गावनि गथ'खौ बोरै हरनो दे नोङो डेफिनेटलि हरनाय नङा आंबाबो हरनाय नङा नोंथांनोबो दि बाहाय फैसा बुरजा दोङोबा नोंथाङाबो सरकारि स्कुलाव हरनाय नङा मानोना मिथिखायो नोंथाङा सानैल' टिचार साथामल' टिचार जेराव गांबा साबजेक्ट थायो गांबा साबजेक्टखौ साथाम टिचारा सानै टिचारा सासे टिचारा मारै फोरोंनो नोङो इम्पसिबल थारमाने मा नोंथांनि गथ'नि जिबना धंस जेबो जानाय नङा बेजों बेनिखायनो बै लिडारफोरा जायफ्रा बर'नि लिडार बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ बर' बिजोङाव फरायनांगौ बयबो जोङो ओनग्राफोरा फैसा गोनांफोरा बै फैसा गोनां लिडारफोरा मालाबाबो बर' बिजोङाव होआ फोथांना लाखिनांगौ होनना बुङो नंगौ खिन्थु गावनि गथ'खौ बर' बिजोङाव होआ सरकारि स्कुल बर' बिजोङाव होआ बांसिनानो होआ इंलिस मिडियामाव होयो मानोबा मिथिखानाय बेयाव होनाय लोगो लोगो स्कुलाथ' माने गावनि गथ'नि जिबना धंस जागोन बेनिखायनो बेनि बांसिन दाया सरकारनो दं सरकारा बेखौ फिन खालामना होनांगौ नांगौ रोखोमनि मास्टार थिसनना होनांगौ नांगौ रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चार बानायना होनांगौ अब्लासो बै स्कुलफ्रा थांनानै थागोन आरो अब्लासो बै स्कुलफोरा हिउमेन रिसोर्स बानायनो हागोन आरो मोजां सोलोंथाइ होनो हागोन आरो गथ'फोरनि फरायसाफोरनि केरियार बिल्ड खालामनो हागोन मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना सानना नायदोंना बांसिन गोरों फोरोंगिरिफ्रा सरकारि स्कुलावसो थायो खिन्थु आरो बांसिन खम क्वालिफाइडनि फोरोंगिरिफोरासो प्राइभेट स्कुलाव खामानि मावो नोङो नाय हाइलि टेट क्वालिफाइड हाइलि क्वालिफिकेसन गोनां मानसिफ्रासो सरकारि स्कुलाव
फोरोंगिरि महरै खामानि मावो आरो जायफोरा टेट पास खालामनो हायाखै जायफोरा लेस क्वालिफाइड बिथांमोनासो प्राइभेट स्कुलाव फोरोंगिरि महरै खामानि मावो थेवब्लाबो हाइलि क्वालिफाइड मास्टरफोरा सरकारि स्कुलाव खामानि मावोब्लाबो सरकारि स्कुलनि रिजाल्टआ गाज्रि जायो प्राइभेट स्कुलफोरनिख्रुइ प्राइभेट स्कुलफोरनिया लेस क्वालिफाइड फोरोंगिरिफोरा खामानि मावोब्लाबो बेनि रिजाल्टआ बांसिन जायो मानो होनबा बेयाव नांगौ बायदि फोरोंगिरि दोङो प्राइभेट स्कुलाव सिस्टेमनि गेजेरजों खारो प्राइभेट स्कुलफ्रा गभर्नमेन्ट स्कुला नांगौ बायदि फोरोंगिरि गैया सिस्टेमनि गेजेरजों खारा मानो होनबा बिअआ दायथ' लाया डिअआ दायथ' लाया मिनिस्टारा दायथ' लाया अफिसार्सफ्रा दायथ' लाया रावबो दायथ' लाया स्कुल लायै स्कुल गारना दोनबाय फोरोंगिरि खानै थिसुना दोनबाय बे सानै फोरोंगिरिया फोरोंदोंना फोरोङाखै पाता गैया आरो बे सानै फोरोंगिरियाथ' गांबा साबजेक्ट फोरोंनाया पसिबोलानो नङा मोनबा क्लास थायो मोनसे क्लासाव मोनबाके साबजेक्ट थायो होमबा गांबा मोनबा क्लासाव गासै 22टा साबजेक्ट थायो 22टा साबजेक्टखौ नों सानै टिचारा सासे टिचारा साथाम टिचारा नोङो बोरै मोजाङै फोरोंनांगौ इम्पसिबल बे सरकारि स्कुलफोरखौ सरकारा गुरुत्त' होनो लाया होमबा नोङो मारै नोङो गुरुत्त' लायाबा नोङो बेयाव गथ' होनो मिथिखानानैनो थोंजों मिथिखानाय जे गथ'आ धंस जानायनि लामायाव सरकारनि थाखायनो दिनै बेबायदि गभर्नमेन्ट स्कुलफ्रा माने गाज्रि थासारियाव जानानै दङ नोंथांमोना नाय इउनिभारसिटिसफ्राव गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसफ्राव फरायसाफ्रा बिराद फरायनो लुगैयो मानो माबायो गभर्नमेन्ट एलपि स्कुलाव गथ'फोरखौ फरायहोनो बायो गभर्नमेन्ट एमइ स्कुलाव गथ'फोरखौ फरायहोनो बायो गभर्नमेन्ट हाई स्कुलफोराव गथ'फोरखौ फरायहोनो बायो गभर्नमेन्ट कलेजाव गथ'फोरखौ फरायहोनो बायो किन्तु गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसफ्राव सिट मोनागौ माने गथ'फोरा आरो बिमा बिफाफ्रा सान्ति मोना खालि एडमिसनखौ गभर्नमेन्ट इउनिभारसिटिल' नांगौ गभर्नमेन्ट इउनिभारसिटियाव एडमिसन मोनाबा गावनि सोलोंथाइ लानायखौनो आदुरा आस'खान्दा जानाय बायदि फिल खालामो खालि गभर्नमेन्ट इउनिभारसिटियावल' एडमिसन नांगौ गभर्नमेन्ट इउनिभारसिटियाव एडमिसन मोनाबा गावखौनो एसे खम दामि फिल खालामो मानो किन्तु गभर्नमेन्ट हाई स्कुलाव मानो फरायनो बायो आरो गभर्नमेन्ट इउनिभारसिटियाव मानो फरायनो मोनाबा फाग्ला जायो व्हाट इज द रिजन तारमाने मा गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसफोरखौ ओरैबायदि इकुइप खालामदों बेयाव नांगौ बायदि फोरोंगिरि होदों नांगौ बायदि डिपार्टमेन्ट होदों नांगौ बायदि फेसिलिटिस होदों गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसफ्राव जायनि जाहोनाव मानसिफ्रा खालि गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसल' एडमिसन लानो नागिरो खालि इउनिभारसिटिस नांगौ गभर्नमेन्ट इउनिभारसिटिस स्कुल लेभेलावबा हरै गभर्नमेन्ट स्कुलखौ नाङा गभर्नमेन्ट कलेजखौ नाङा प्राइभेट कलेज नांगौ प्राइभेट स्कुल नांगौ मानो होनबा गभर्नमेन्ट स्कुल गभर्नमेन्ट कलेजफोरा सिटुएसना मोजां नङा नांगौ बायदि फोरोंगिरि गैया नांगौ बायदि प्रभिजन गैया नांगौ बायदि फेसिलिटिस नांगौ बायदि थासारि गैया तारमाने सरकारनि दाय नंगौ नङा इउनिभारसिटिसखौ बिराद मोजां खालामदों टिचार होदों इनफ्रास्ट्राक्चार होदों प्रभिजन होदों सुबिदा होदों सा सुबिदा होदों नाथाय गभर्नमेन्ट स्कुल कलेजफ्राव नांगौ बायदि फोरोंगिरि नांगौ बायदि सा सुबिदा होआखै जायनि जाहोनाव मानसिफ्रा गभर्नमेन्ट स्कुल आरो कलेजफ्राव फरायनो बायो नाथाय इउनिभारसिटिसाव फाग्ला बायदि फरायनो लुगैयो गभर्नमेन्ट इउनिभारसिटिसाव प्राइभेट इउनिभारसिटिसाव फरायनो लुगैया प्राइभेट इउनिभारसिटिनिफ्राय मास्टार डिग्री खालामोबा गावखौनो एसे दाम खमि बायदिसो मोननानै लायो बियो मोजां खालामदों सिटुएसनखौ जायनि जाहोनाव गभर्नमेन्ट इउनिभारसिटियाव फरायनो लुगैयो प्राइभेट इउनिभारसिटियाव फरायनो लुगैया बे जाहोना आरो बेनिखायनो सरकारा ओरैबायदि खालामनो हायो गभर्नमेन्ट एलपि स्कुल एमइ स्कुल आरो हाई स्कुलखौ ओरैबायदि कटिया माने मोजां इकुइप खालामनो हायो जाय माने मोजां थासारिखौ बानायोब्ला जोंनि गासैबो फरायसाफोरा गभर्नमेन्ट एलपि स्कुल आरो एमइ स्कुलाव फरायनो मोनाब्ला गावखौनो खम दामि बायदि मोननानै लागोन बेबायदि सिटुएसनखौ सरकारल'सो खालामनो हायो रावबो रायजोफोरा खालामनो हाया गोबाङानो बुङो रायजोफोरा बिफाव दङ स्कुल फोथांना लाखिनायाव गभर्नमेन्ट गामिनि स्कुलखौ फोथांना लाखिनायाव नाथाय नोङो पसिबल नङा गभर्नमेन्ट मोनसे अनुष्ठानखौ रायजोफोरा फोथांना लाखिनाया बेबायदि बेयाव बांसिन दाया सरकारनिसो बेनिखायनो सरकारा गोसोब्ला बिराद मोजां थासारि नांगौ बायदि फोरोंगिरि होनानै सरकारि स्कुलफोरखौ गज-गजिया खालामनो हायो गोग्गोम खालामनो हायो अब्लाना प्राइभेट स्कुलफोराव गथ'फ्रा फरायनायानो नङा सरकारि स्कुलावल' थांगोन आरो सरकारि स्कुलाव फरायनो मोनाबा गावखौनो माबा मोनसे दाय मावनाय फिल खालामगोन माबा मोनसे गोरोन्थि मावनाय फिल खालामगोन बेनिखायनो गभर्नमेन्ट स्कुलफ्रा थैलांनायनि जाहोना रायजोफ्रा नङा सरकारा गभर्नमेन्ट स्कुलफ्रा रिजाल्ट खालामैनि दाया सोरबा फोरोंगिरिया नङा सोरबा रायजोआ नङा सरकारानो गभर्नमेन्ट स्कुलफोरनि रिजाल्ट मोजां जायिया थासारि गाज्रि जालांनाया रायजोनि दाय नङा फोरोंगिरिनि दाय नङा बेयो सरकारनि दाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हर इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेना फोजोबसै बाय बाय सि इउ नेक्स्ट